Hi there, welcome back to my channel. Ladakhni Sonam Wangchukko जों बयबो मिथिखागौ. बिथाङा सासे educationist, very big educationist. बिथाङा सासे scientistबो आरो बिथाङा सासे innovatorबो. दा बिथाङा राजस्थाननि जधपुराव दङ. जधपुर सिटियाव दङ. बिथाङा जेलावसो दं दे, सेन्ट्रेल जेलाव दंहैयो. थांनाय बोसोरनि सेप्टेम्बर दाननि 26 अक्ट'निफ्रायनो बिथाङा जेलाव दंहैयो. जोबथेसालियाव दंहैयो. नै दाखालिसो बिथांनि बिसि गीतांजलि आंमुआ मोनसे ब्लग लिरदोंमोन ससियेल मिडियायाव. बिथाङा लिरदोंमोन एक्सआव. गोदो बेखौ टुइटार होननानै बुङोमोन. बे टुइटारावनो बिथाङा मोनसे भेरि इन्टारेस्टिं सल' बायदि मोनसे ब्लग लिरदों. बे ब्लगाव सनाम वांगचुकआ जधपुर जेलाव माबायदि थायो, गोजां बोथोराव माबायदि खस्थ' मोनदोंमोन, बेनि सोमोन्दैनो मोनसे गोलाव ब्लग लिरदों. दिनैनि भिडिअ'आव बेनि सोमोन्दैनो आं एसे सावरायगोन. नोंथांमोननो आं मिथिहोनो लुबैदों, मानोना मिथिनाया मोजां होननानै आं सानो. बेनि अनगायैबो जों एसे बुजिनो नाजागोन सनाम वांगचुकखौ माने जेलाव जोबनानै दोनदों. बिथाङा मा खामानिनि थाखाय बे जेलाव जोबजादों, बेनि सोमोन्दै जोंबो एसे सावरायगोन. इट्स ए लं स्ट'रि, बाट जोङो एसेल' सावरायगोन दे. आइ विल जास्ट सामाराइज इट. प्लिज किप वाचिं. अननानै नायलांबाय थादो. Hi, Julie everyone. We don't want 6th schedule. We need 6th schedule. And you asked why. With a twinge in my heart and crackling voice, I want to address you this today. Because we don't want to be guests in our own land. We want our glaciers to live and thrive, not to melt. We don't want to lose our pastured land. Those snow leopards and wild yaks are our family. We cannot lose them to industries and strategies. We prefer peace over the chaos. We worship every asset of nature. And how can we helplessly watch getting them robbed? We don't invite more waste and plastic pollutions. We don't want our Indus to become a river of trashes. Himalayas are already weeping for how long they should suffer. We don't want our higher altitude paradise turned into disgrace. That's why we don't want 6th schedule. We need 6th schedule. We don't want 6th schedule, but we need 6th schedule. जोङो 6th schedule लुबैयाखै, नाथाय जोंनो 6th schedule नांगौ. लादाखा एक्चुअली मोननै मेइन डिमान्ड दङ. बिनिनो मोनसेयानो जाहैदों स्टेटहुड. लादाखा दिनै इउनियन टेरिटरिसो, ओंखायनो बिथांमोना स्टेट नांगौ होननानै डिमान्ड खालामदों. बे जाबाय नम्बर 1 डिमान्ड. नम्बर 2 डिमान्डआनो जाहैदों इनक्लुजन इन 6th schedule. 6th scheduleआव सोनानै दोननायखौबो बिथांमोना हास्थायदों, डिमान्ड खालामदों. सनाम वांगचुक आरो लादाखिफोरा 2024 मायथाइनिफ्राय मोनसे बे सोमावसारनायखौ आरो बांहोदों. बेनि आगोलावबो स्टार्ट जादों, नाथाय 2024 निफ्राय आरो बियो मोनसे गोख्रोंसिन जादों. 2024 मायथाइनि 1 सेप्टेम्बरनिफ्राय जागायनानै 2 अक्ट'बरसिम बिथांमोना मोनसे गोख्रों सोमावसारदों दे. बेखौनो बिथांमोना बुंदों क्लाइमेट मार्च. Good morning world from the mountains of Ladakh, Trans-Himalayas. We are on a long march to New Delhi from Ladakh, covering roughly 1,000 kilometers with a pace of roughly 25 to 35 kilometers every day. We are currently marching at altitudes of roughly 3,500 meters above sea level, but we'll be soon crossing passes that are higher than 5,300 meters and
crossing snowy mountains, glaciers, and hot and cold climate along the way. Reaching New Delhi on 2nd of October, the birth anniversary. Actually, climate marching in a way, Ladakh demand para japungakai. Nengkaine 2025 maitini 10 September आव आरो मोनसे सोमावसारफिनदों स्ट्राइक जादों हांगार स्ट्राइक 10 सेप्टेम्बरनिफ्राय हांगार स्ट्राइक for 35 days नाथाय बे हांगार स्ट्राइकआ हिंसायारि महर लादोंमोन जायनि जाहोनाव सनाम वांचुकखौ हमनानै डिटेनशन खालामनानै दोनोमोन आन्डार NSA नेशनल सिकिउरिटि एक्ट दा नोंखायनो बिथाङा जधपुराव दंहैयो जधपुरनि सेन्ट्रेल जेलाव माब्ला गगोन जों बुंसोनो हाया Alright guys, दिनै एसेनोसै जोबथारनायाव आरो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों दे 2020 मायथाइ अक्ट'बर दाननि 14 लादाखनि BJP दोलोआ मोनसे टुइट खालामदों ससियेल मिडियायाव टुइटाराव एक्सआव बिथांमोना लिरदों भारतीय जनता पार्टी on Tuesday 13th of October 2020 released its manifesto for the 6th LASDC election, Ladakh Autonomous Hill Development Council lay election. Aspirations and visions of Ladakhis from all the spheres of life are kept in mind, including the prime demand of Ladakhis for safeguards under the provision of 6th schedule. जोबोद मोजां मेनिफेस्ट'मोन बियो लादाखिफोरनो 6th शेड्यूलनि प्रभिजनखौ नायबिजिरनानै होनायनि मोनसे राहा लागोन होननानै बिथांमोनहा बे मेनिफेस्ट'आव लिरदोंमोन इलेक्शननि आगोल दा बे प्रमिसआ मानो दासिमबो जाफुङाखै बुरलुं बुथुर दैयावसो गोजावलांबाय नामा Think about this. Thanks for watching. I'll see you again in the next video. Bye. Please don't forget to write your comments.